खुलुमबाय बयखौबो आंनि बे चेनेलाव दिनैबो आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बयनिबो सेराव दिनै आङो माने आलासिनि न' थांनो नागिरदों आरोना आलासिनि न' थांदोंबा थारमाने आलासिनि न' मोनसे खामानि फिसा दङ बेयाव थांना फैनोसै आङो बेनिफ्राय आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथाया मा मिथिबायना लोगोफोर जोंहानि सासेया माने आलासिनि होनबाथाय बिराद थांनो लुगैबा दिनै मानसिया दिनै माने माइ गायनो थांदों गामियाव माइ गायनो थांदोंबा दायोथ' आंखौ बुंबाय थाखादोंमोन नों थाङोब्ला खिन्थु हारसिं थांनाङा दै आंबो थांफागोन होनना बुंबाय थादोंमोन नाथाय मा बुंनो दा नै बिथिं आरो बेखौ नेबाय थाब्लाबो जाया बिहा 12टा बाजायावसो फैगोन मालायनियावसो गायनो थांदों नालाय माइ बिनिफ्राय दायो आं बिखौ नेबाय थाथ'ला आङो थाब थांनानै थाब फैफिनसै आं जेरै हागौ आंबो बारा गोबाव खालामबाय थाया नालाय बेनिखायनो आंबो जेसे हायो खामानिनि थाखायल' थांब्रबनानै फैनोसै आङो उफाय गैया ओरैबाबो बुंजानांसिगोन एसेबाबो उनाव लागै बेखौ उनाव नेक्स्ट टाइमाव लांसिगोन आङो दा दिनै आं हारसिंबाबो थांना फैनोसै एसे खोनासंनांसिगोन आरो बुंजानायखौ माथो खालामबावनो उफाय गैला जियानो जा लोगोफोर आं थांना फैनोसै बिदिब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम ना मा बुङो फैदो बिदिब्ला थांनो रेडि जाबाय ओंखारबाय दायो नै माने बेखौ लानानै माने थांसै आरो आं ना बेसे बुंजाबाय थानो न'आवबो बुंजाबाय थादों मैयानो थांनो गोनांमोन नाथाय आं मैया बिराद बानानै माने थांनाय जायासै दा दिनै ओंखारलांसै आरो उफायथ' गैलानो खोनासंनांगौबो जायो खोथाफोरखौ आं दा खुरिखौ गानना लाग्रोनोसै जाबाय दायो रेडि आरो मा लानांगौ दङ जेबो गैला बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ आं माने दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोननो मा खालामो मा खालामा ना मा बुङो खोथाबाव लोगोफोर माने इन्टारेस्टिं खोथाया मा मिथिबायना आं दा माने बाइकजोंसो लांनो गोनां जागोन सानदोंमोन बेनिफ्राय दिनैसो माने कारखौ बहनलायलायनोसै बहुद गोबावनि उनाव दिनैसो कारजों थांफिनलायनोसै आरोना आं गारिखौ बहनग्रोना लानोसै मैयाल'सो सोदोंमोन उफाय गैया मैला जाजोबफिनलायसिगोन नै आं उफाय गैला आरोना मैयाल' सुखानायमोन नालाय दा मैला जाबोखासिगोन ओरैबाबो उफाय गैया आरो खानसे मालाबा टाइम लानानै सुफैलायनांसिगोन उफायथ' गैला आं जबाय गारिखौ साबिखौ सोबाय बिराद गरम जाना दोङो नै लोगोफोर माने मैयाल'सो सुनाय गारि मा जाखो दे अबस्था गैला माने सुस्राबावनांसिगोन मैयाल'सो सुनाय गारिया नै हाब्रुआ नै अबस्था गैला गारियानो मा बुंबावगोन आरो आं बेनिखायनो गारिखौ दिहुननोनो बायोमोन दाथ' फैया नै मा खालामबावनो बेखौ दा बाहाय सुना लाङाबा दा थाब नांजोबबाय আছে বিচাৰবলৈ গৈ এতিয়া বিচাৰিম ৰ মই তাকে তাৰে কাম কিবা কৰি আছো ৰ গাড়ীখো বিচাৰি আছো নাই মোৰ ঘৰত নিচিনা মই এইটো বস্তু মই ঘৰত থৈছোঁ মানে উপায় গैला एसे आफाखौ खालामफानो होबाय आरोना बेबो खालामना होबाय गारिखौ उफाय गैला हारसिं हागवाखै बिदिब्ला आं थांबाय थानोसै माने सोरबा सासे भिडिअखौ आं बिदि थांनायखौ दिन्थिलांनो हानाय नंला मानो होनबा हमग्रा रावबो गैला सोरबा सासे हमग्रा थानायमोनबा टेनसन गैलामोन आं थांबाय थानोसै बिदिबा गाइस बिदिबा थेवबो नायलांबाय थादो आं जाखिनिखौ हायो देखायलांनो नाजागोन थांगासिनो दं दे What?
Maya. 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 Saya. Iya. Dah. Như là bắt chừng. Như là lấy là rắc. दासो मोनफैबाय आलासि न'निफ्राय दासो मोनफैबाय नै बेयो औवा मेवाइ मोखै बेनिफ्राय नैबे औवा मेवाइ गुसुं दाना आरो बेमारि फिसाया साला नायसं बिराद मेंबाय दासो नै सासे माइ गायखांनानै मोनफैबाय दायो आङो माने माइ बस्थाखौ माइ बस्था माने माइरं आरोना माइरं लाना फैदोंमोन बेखौ बोखारनोसै माइरंखौ बोखारनोसै बे माइरंखौ बोखारनोसै आरोना नै एरनिफ्राय माइरंखौ नै माइरङा दा yang bukan anak sih menang garga माइरं लाबोनाय दे दोनफैदो बादि उनाव साफा खालामबाय थासिगोन इयो बिखौ दोनबाय आरो बाहायखो सेफटिनि थाखाय माबा मोनसे लाबाथाय नै आं दा फांसै बेखौ दा नै माइरंखौ हमना लांसै आरो दायो गारिखौ इयावनो दसे दोनथ'नोसै लामायावनो मानो होनबा इथिं लांनो हाया हाब्रु जाजोबना दोङो जियानो जा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोब सानबाय आरो नेक्स्ट भिडिअ फिन लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय नोंथांमोनखौ गुड बाय आरो बे गुड बायनि सिगां आं मोनसे खोथा खोन्थाबावनि नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना माने आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै प्लिज लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो अननानै प्लिज अरायबो नोंसोर सापर्ट होबाय थागोन होननानै आं आसा थिबाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय आं बाय